खुलुमबाय बाथौ सिबियारि नोंथांमोन गोदान भिडिअ लानानै नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलाव बरायफिननाय थाबाय। बे समाव आङो गुबुन मोनसे थानसालियाव गोदान भिडिअ लाना दावगालांनो थाखाय आखायाव लाबाय, आगान सुरदों लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आङो नैबे समाव जागायलांनो सानबाय। जास्ट न'निफ्राय आं दासो आगान सुरबाय, बिदिबा नायलांबाय थादो। लोगोफोर थांगासिनो दङ, सहैथारसिगोन। फाइनालि सफैबाय। नोंथांमोननो आङो थानसालिखौ दिन्थिहरनोसै एसे जुम खालामनानै। नोंथांमोना नायदो, नैबेनो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जराफुख्रि बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय 3 नं बनग्रुम होनना बुङो लोगोफोर बे गामि आफादनि थानसालिखौ एबा गामि आफादखौ। दा बिनिफ्राय आं नोंथांमोननो बिनि सोरगिदिंखौ दिन्थिनो नाजादों। गिबियावनो नैबे जाबाय गंसे कमिउनिटि टयलेट। बेखौ सोर होदों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय, आं जुम खालामना होबाय। आं बुंलायनांगौ होननानै आं सानाखिसै। बिनिफ्राय नैबेथिं थानसालिनि खोलाहा साइडनि माखासे उदां फोथार, बेवहाय रायजोनिनो हा होनना आं मिथिदों। बेनिफ्राय नै दौरि आफामोनाबो दै सारनानै सिबियारि बिथांमोनखौ थानसालि सिङाव हाबोदों। नैबे थानसालिनि साहा दिगनि नुथायफोर आं जुमजों एसे दिन्थिनो नाजादों। बे गोजाम थानसालि, बेयावहाय नैबे गोदानहै लुफुंबाय। बेनिफ्राय आं बावसालियावबो एसे आगान सुरनो सानदों, एबा सिजौ गुदियावबो खोब साखोन सिखोन बिथांमोना लाखिदों, फाखानि बनायनो हाथ'वाखैब्लाबो। बेनिफ्राय नैबे नोंथांमोना नुबाय गंसे फुख्रि, गोथौआनो जागोन, पाक्कानि। दा बिथांमोना मिथिनाय बायदिब्ला बेयाव ना फिसिनाय जायो आरो मागो बोथोरफोराव बेखौ सारनानै बिथांमोना रंजा खुसि मागो फोरबो खुङो। बेनिफ्राय लोगोफोर आङो थानसालि सिङाव हाबनो थाखाय एसे खाथियाव फैबाय, मानोना हाबाफारिया जागायसिगोन। गोबां सिबियारि बिथांमोना फैगासिनो दङ साफा साफा, आरो दौरि आफा बिथाङाबो दै सारनानै थानसालि सिङाव सिबियारि बिथांमोनखौ फारि फारि हाबहोदों। बिदिबा लोगोफोर आंबो हाबनोसै। दौरि आफाजों आङो दै गोथार सारजाबाय आरो आङो खुलुमबाय बोराइ बाथौनि खाथियाव। आं नोंथांमोननो दिन्थिदों नैबे थानसालि सिंनि नुथाय। बिनिफ्राय लोगो लोगोनो आर'ज दैदेनगिरि बिथाङा आर'ज दैदेननो थाखाय आखायाव लाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर फारि फारिनो। Nuwatari anan besar nasong ne apa berat batu masuna nasong surga nasong adaba nasong midama nasong जोंनि बाथ्राखौ। दायो लोगोफोर सिनायथि फोरबो, बिथांमोना बिबानगिरिफोरनि सिनायथि हाबाफारि लादों आरो लोगोसे मिथिसार आयदाबो बिथांमोना लादों। बिनि उनावनो लोगो लोगो दान आर'ज।
दाय लोगोफोर आंनि सिनायथि आरो आंखौ बिथांमोना गांसे आर'नाइजों बरायना लानाय जायो आरो आंनि सिनायथिखौ होनाय जायो। दानिया लोगोफोर आर'जनि हाबाफारिया जोब्बाय आरो आंबो आफा बोराइ बाथौनि खाथियाव आंनि गोथार गोसोजों बोर बिनानै लाबाय। बिदिब्ला दायो थानसालि सिङाव रावबो गैला लोगोफोर, गासैबो बायजोआव जिरायहैबाय। दायो बुट प्रसाद जानायनि सम जाबाय। दा बयबो नोंथांमोना नुनो मोनगोन रायजो राजा बिथांमोना सिरिबाङै जिरायदों आरो राननानै जालायसिगोन। लोगो लोगोनो आङो बिथांमोनजों सावरायहैनोसै। नायलांबाय बयखौबो दे। जोबोद मोजां नांबाय नोंथांमोननि नैबे 3 नं बनग्रुम गामि आफादनि नोंथांमोननि बे थानसालियाव बाहागो लाफैनानै। दा दिनै गोथार मंगलबार सान नङा होमबा? बे गोथार मंगलबार सानजों लोगोसे नोंथांमोननि गेजेराव सुंथाबै फंनैसो सावरायनो सानबाय। बिदिब्ला दायो नोंथांमोना एसे नोंथांमोननि बे थानसालिनि मुं, बियाब, जिल्ला बेखौ एसे फोरमायना होदो दे। दिनै मंगलबार, गोथार मंगलबार सानाव गासै रायजो राजा ज' जानानै आर'ज खालामदों आरो जर'बख्रि बियाबनि सिङाव थानाय जों 3 नं बनगुरुम गामि बाथौ थानसालि। जोंहा बेयाव आर'जआ मोजां रोखोमैनो जायो आरो सम बायदियै जोंहा फुंनि 10 रिंगायावनो जोंहा आर'जआ जायो आरो लोगोसे माइनाव आफानिफ्रायबो जोंनि बेयाव ज' फैनानै आर'जआव जाफुंसार होफैयो। दा बेबायदिनो जोंहा दा बर्थमान मोजां रोखोमैनो आर'जआ जानानै थाङो। बिदिब्ला गोथार मंगलबार सानाव आर'जनि हाबाफारिया मोजाङै जाबाय थायो बेखौ आं मिथिनो हाबाय दायो। बिनि अनगायैबो जोंहा 4 फोरबो दङ। बे 4 फोराबो नोंथांमोना माबायदि खुङो, गाजा गोमजायै खुंनो हायो ना हाया दासान्दि? दा जोंहा बे 4 फोरबोआ जोंहा गोथार मैखुनावनो रोखा रोखायै लिरखानाय दङ। बे रोखा रोखा लिरनाय लेखायै जोङो गोथार मैखुननि बायदियैनो बे 4 फोरबोखौ जोङो खुंफुंलाङो आरो फालियो। जों बेबायदिनो गोदोनिफ्रायनो जोङो फालिगासिनो आरो दा मोजाङैनो जोंहा बिदिनो सोलिगासिनो दङ। जोबोद मोजां। बिनिफ्राय आरो सोंथि खालामनो सानदों, जोङो मिथिगौ गोथार मंगलबार साना जों बाथौआरिफोरनि थाखाय देरसिन गोथार सान आरो बे गोथार सानाव जोङो आर'ज खालामनांगौ आफा बोराइ बाथौखौ। थेवबो जोङो गोबां थानसालिफोराव गोबां जायगायाव आर'ज खालामा आरो खालामैखौ जोङो नुनो मोनो। बे बेलायाव नोंथाङा जेनेबा बाथौ सिबियारि हिसाबै मा खावलायनो सानगोन? आं बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै आं नैबेखौनो खावलायनो नागिरो जे जोंनि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा सोरबा खालामो सोरबा खालामा, बियो जानाङा, बयबो खालामनांगौ। आरो जोङो बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै जों बाथौ धोरोमखौ जों फोथांना लाखिनाया जों बयनिबो दायित्व आरो बिबान। जोङो हारिखौ जों दावगाहोनांगौ आरो बेजों लोगोसेनो जों बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजा हिसाबै जोङो बाथौ धोरोमखौ जोङो फोथांनानै लाखिनाय बा जौगाहोनाया जों साफ्रोमबो सुबुंनिनो बिबान। बेखायनो जोङो बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा गावनो बुजिलायनानै आर'जखौ मोनफ्रोमबो समाजानो आर'ज खालामनांगौ सम बायदियै आरो बेजों लोगोसेनो मानिनांगौ माखासे आसार खान्थि थायो। बेफोरबायदिखौ आसार खान्थिफोरखौ मानिनानै सोलिनाया जों बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां। आरो जोङो नैबे गोथार मंगलबार सानाव जों मानो आर'ज गाबनांगौ? आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ सोरजिदों, जोनोम होदों, फेदेरदों, फोलावदों आरो बेजों लोगोसेनो जों आफा इसोर बोराइ बाथौनियाव जोंनियाव दुखु सुखु बियो थायो। बिनि थाखायनो जोङो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव
आर'ज गाबनांगौ जों दुखु सुखुनिफ्राय रैखा मोननो थाखाय जों बेखायनो जाहाथे साफ्रोमबो सुबुङा गोथार मंगलबार सानाव बाथौ थानसालियाव फैनानै आर'ज गाबनायाव बाहागो लानांगौ आरो गेना गोरोन्थि जायोब्ला बेफोरनि थाखाय निमाहा बिलाइनो हायो। बिनि थाखायनो जों बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो जों बे सप्तायाव गोथार मंगलबार सानाव जोङो आर'ज गाबनो फैनांगौ। जोबोद मोजां। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय 3 नं बनग्रुम गामि आफाद हिसाबै बेसेबां समनिफ्राय ओरैनो गायसननाय बे बाथौ थानसालिया ओमफ्राय दासिम बेसेबां बोसोर जाखो एसे बुंनो हागोन नामा? 1991 जोंनि 3 नं बनग्रुम गामिया जोंहा हरिसिंगा आनसलिकमोन। जेब्ला जोंहा 3 नं बनग्रुम गामिया गोदो जों बे गायसनजेननाय समाव जों उन्दैमोन। जेब्ला जोङो बे समाव जों नुयोमोन जोंहा गारजा फुजा होयोमोन, बोलि होयोमोन आरो बिदिनो गारजा होयोमोन आरो हामबाय लामा गाथेनाय फुजा होयोमोन, बेबायदि होयोमोन। बिनिफ्राय बे फुजाखौ गारनानै 1991आव जोङो 3 नं बनग्रुम गामिया नैबे जोङो जिहेतु बिबार बाथौ जों बेखौ माने गायसनदों आरो दा बिदिनो बे गायसननाय दिननिफ्रायनो जोंहा दायो 3 नं बनग्रुम गामिया बिदिनो गाजा गोमजा ग्रोम ग्रोमै आर'जफ्रा जाफुंगासिनो आरो रायजो राजाफ्राबो गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि बिसोरखौ लोब लोबैनो माने गाजा गोमजायै हेफाजाब होयो। बिनि थाखाय जोंहा मोजाङैनो सोलिगासिनो दङ। जोबोद मोजां। आंनिफ्रायबो साबायखर बावनाय थाबाय नोंथांमोननिसिम बेबायदि मोजाङै फालिलांबाय थानायनि थाखाय। बेनिफ्राय आं माइनाव बिथांमोनखौ एसे रायदावनो सानदों। बनग्रुम गामि आफाद हिसाबै माइनाव आफाद हिसाबै नोंथांमोना दासान्दि माइनावनि बिथिंनिफ्राय गुबै आफादखौ बेसेबां माबोरै हेफाजाब होबोबाय थादों एसे फोरमायना होदो। खुलुमबाय। जोंहा बिनो सरगारि आदैनिसिम दिनै सोंनायनि थाखाय आं फिनखौ होनो नागिरबाय। जोंहा दा गुबै आफादनिफ्राय जोंहा बे माइनाव आफादा जोंहा मोजाङैनो सोलिगासिनो दङ आरो गायसनजेननायनिफ्राय आं ससेखौथ' जेनेबा मानो समनिफ्राय गायसनना आंखौथ' बेसिनिला आं गेजेर ससेनिफ्राय मोननाय जाबाय नालाय बेखायनो जेनेबा आं मोननायनिफ्राय जेनेबा मोजाङैनो सोलिगासिनो दङ। गाजा गोमजा जेबो हेर फेर जायाखै। गासिबो जोंनि गाननाय जोमनाय आरो जोंनि गथ' गथाय गासिबो मोजाङैनो ग्रोम ग्रोमहैनो बे माइनाव आफादखौ खुंगासिनो दङ। सिगाङाव जोंहा दामनाय देनाय गैयाबाबो जों खुगाजोंनो जों आखाइ खबनाबाबो रोजाबोमोन आरो आर'जखौ जों जाफुंबाय थायोमोन। दायो जोंहा दामनाय देनायबो ओंखारबाय, सेंग्राफ्रा जोंहा गोबां रोंगौथि जाबाय। बेजों लोगोसे दायो जोंहा दामनाय देनायजों लोगोसे आर'जफ्रा मोजाङैनो जायो आरो मंगलबार खनफ्रोमबो जोंहा आर'जफ्रा मोजाङैनो जाबाय थायो आरो। जोबोद मोजां। साबायखर थाबाय माइनाव आफादनिसिम आंनिफ्रायबो। बिदिब्ला दिनैनि जि जोङो दान्दिसे सम सावरायनाय आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। फिन खेबसेबाव आंनि चेनेलनिफ्राय साबायखर बावहरनो थाबाय। गोजोन्थों। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन। गोजोन्थों। जय बोराइ बाथौ।